बिक्रम दैमारिया कन्ट्राक्टर एसोसिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों आं बेनि मिनिंखौ बुजियाखै मानगोनां इउजि ब्रह्म सारनिसिम आंनि गुरै मोनसे फोरमायहरनाय आं बुंदों हाइकर्ट केस खालामनानै जायफ्रा बिल लानो नाजादोंमोन बिथांमोना खस्थ' खालामनानै आरो थाखा फैसा गारनानै केस खालामनानै बिल लानांगौनि गोनांथि गैला होननानै बुंनाय जादों मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि सारा जेफोर पेन्डिं बिलफोर दङ लाइबिलिटिसफोर दङ बेफोर खामानिनि गोजाम बिलखौ होनो थाखाय कन्ट्रेक्टरफोरनो बिल होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा इतिमध्ये खोथा होबाय बेनिखायनो खस्थ' खालामनानै बिलखौ लास्लायस्लाय हाग्रामा महिलारि सारा जिहेतु होनो थाखाय खोथा होबाय नों ओरैनो मोनगोन आरो सोरबा जुदि बिल हाग्रामा महिलारि सारा होनाय बिलखौ जोंनो नाङा होननानै जुदि हाइकर्टनि सारा लायोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया खस्थ' दा खालामनानै दा ला होननासो बुंनाय जादों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि सायाव थिखादार बिक्रम दैमारिनि खेंफोरथि आं बुंदों हाइकर्टआव केस होनानै खस्थ' खालामनानै बिल लानांगौनि गोनांथि गैला गासैबो गोजाम बिलखौ होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा खोथा होखाबाय बुंदों बिक्रम दैमारि मानगोनां इउजि ब्रह्म सारनिसिम आंनि गुरै मोनसे फोरमायहरनाय आं बुंदों हाइकर्ट केस खालामनानै जायफ्रा बिल लानो नाजादोंमोन बिथांमोना खस्थ' खालामनानै आरो थाखा फैसा गारनानै केस खालामनानै बिल लानांगौनि गोनांथि गैला होननानै बुंनाय जादों मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि सारा जेफोर पेन्डिं बिलफोर दङ लाइबिलिटिसफोर दङ बेफोर खामानिनि गोजाम बिलखौ होनो थाखाय कन्ट्रेक्टरफोरनो बिल होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा इतिमध्ये खोथा होबाय बेनिखायनो खस्थ' खालामनानै बिलखौ लास्लायस्लाय हाग्रामा महिलारि सारा जिहेतु होनो थाखाय खोथा होबाय नों ओरैनो मोनगोन आरो सोरबा जुदि बिल हाग्रामा महिलारि सारा होनाय बिलखौ जोंनो नाङा होननानै जुदि हाइकर्टनि सारा लायोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया खस्थ' दा खालामनानै दा ला होननासो बुंनाय जादों प्रमद बर' सारनि समाव कर्टनि साहारा लानानै बिल लानांगौनि लामाखौ दिन्थिहरदोंमोन रायजोखौ कन्ट्राक्टरफोरखौ खस्थ' होदोंमोन नाथाय दा खस्थ' खालामनांगौनि गोनांथि गैला बे बाथ्राखौ बुंदों थिखादार बिक्रम दैमारिया मानगोनां प्रमद बर' सरकारा फैनाय लोगो लोगो बिथांनि सरकारा फैनाय लोगो लोगोनो गोबां थिखादारफोरा हाराहास्ति मोनदोंमोन खस्थ' मोनदोंमोन हाइकर्ट खालामनानैसो बिल लानांगौ होननानै बुंनाय बायदि बे लामाखौसो दिन्थिहरदोंमोन गोबां कन्ट्रेक्टरफ्रा हाइकर्ट खालामनानैसो लिस्ट खालामजादोंमोन आरो क्रन'लजिकेल लिस्ट हाइकर्टनिफ्राय बानायनासो मोननो गोनां जादोंमोन प्रमद बर' सारा ओरैनो रावनोबो बिल गोजाम बिल मोनसेबो होआखै मानगोनां मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म सारा प्रमद बर' सारनि सरकार फैनाय लोगो लोगो CSPखौ खामानि गैयै खालामनानै 5 बोसोराव 3,000निबो बांसिन थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रि होनो हायैनि जारिमिनखौ रायजोफोरा बावनानै थाङाखै बे बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारिया हाग्रामा महिलारिनि समाव
दानानै होलांजानाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड जोंहा जिथु बर्ड दङमोन कमिटिफोर दङमोन बिथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो प्रमद बर' बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बै CSB बर्डखौ बिथांमोना फांसनलेस खालामदों जायनि थाखाय CSB गैयैनि थाखायनो गावसोरा गोरोन्थि मावनानै लानायनि थाखायनो 4 बोसोरनिबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो 3,000निबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड ओरैनो लांदां जानानै थानाय मासियाव साकरि सोनो हायाखै। थांनाय सानखालि अल BTC कन्ट्राक्टर एसोसिएशननि गाहाय नेतारि बिक्रम दैमारिया सिगांनि गोजाम बिलखौ मोननो थाखाय जायफोर टिकादारफोरा हाइकर्ट केस होदोंमोन बे केसफोरखौ बोखारना लाफिननो थाखाय टिकादारफोरखौ खावलायदोंमोन। बेनि सायाव दिनै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बिक्रम दैमारि आरो हाग्रामा महिलारिनि सरकार सालायनायनि सायाव बाथ्रा बुंनायनि हेंथायै फिनजाथाय होफिनदों टिकादार बिक्रम दैमारिया। मानगोनां इउजि ब्रह्म सारनिसिम आंनि गुरै मोनसे फोरमायहरनाय आं बुंदों हाइकर्ट केस खालामनानै जायफ्रा बिल लानो नाजादोंमोन बिथांमोना खस्थ' खालामनानै आरो थाखा फैसा गारनानै केस खालामनानै बिल लानांगौनि गोनांथि गैला होननानै बुंनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि सारा जेफोर पेन्डिं बिलफोर दङ लाइबिलिटिसफोर दङ बेफोर खामानिनि गोजाम बिलखौ होनो थाखाय कन्ट्रेक्टारफोरनो बिल होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा इतिमध्ये खोथा होबाय। बेनिखायनो खस्थ' खालामनानै बिलखौ लास्लायस्लाय हाग्रामा महिलारि सारा जिहेतु होनो थाखाय खोथा होबाय नों ओरैनो मोनगोन। आरो सोरबा जुदि बिल हाग्रामा महिलारि सारा होनाय बिलखौ जोंनो नाङा होननानै जुदि हाइकर्टनि सारा लायोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। खस्थ' दा खालामनानै दा ला होननासो बुंनाय जादों। गोदो मानगोनां प्रमद बर' सरकारा फैनाय लोगो लोगो बिथांनि सरकारा फैनाय लोगो लोगोनो गोबां थिकादारफोरा हाराहास्ति मोनदोंमोन खस्थ' मोनदोंमोन हाइकर्ट खालामनानैसो बिल लानांगौ होननानै बुंनाय बायदि बे लामाखौसो दिन्थिहरदोंमोन। गोबां कन्ट्रेक्टरफोरा हाइकर्ट खालामनानैसो लिस्ट खालामजादोंमोन आरो क्रन'लजिकेल लिस्ट हाइकर्टनिफ्राय बानायनासो मोननो गोनां जादोंमोन। प्रमद बर' सारा ओरैनो रावनोबो बिल गोजाम बिल मोनसेबो होआखै। दा बेखौनो आं बुंनो सानदों जायफोरा बिल मोननो गोसो बिथांमोना थाखा फैसा आरो खस्थ' खालामनानै बिल लानायखौ लुबैयो ना ओरैनो हाग्रामा महिलारि सारजों बै केसखौ उथायनानै दैखांनानै बिल लानायखौ लुबैयो गावबा गावनि खोथा बे स्पष्ट जाबाय। नैथियाव आं बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिनि समाव दानानै होलांजानाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड जोंहा जिथु बर्ड दङमोन कमिटिफोर दङमोन बिथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो प्रमद बर' बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बै CSB बर्डखौ बिथांमोना फांसनलेस खालामदों जायनि थाखाय CSB गैयैनि थाखायनो गावसोरा गोरोन्थि मावनानै लानायनि थाखायनो 4 बोसोरनिबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो 3,000निबो बारा 3rd ग्रेड 4th ग्रेड ओरैनो लांदां जानानै थानाय मासियाव साकरि सोनो हायाखै।